बरनिस्वर बसुमतारी, बद्रेश्वर, रिष्ट बसुमतारी, गिबि गिबियाव आङो नोंथांमोननि चेनेलखौ बरायग्रोबाय आरो जोंनि बिटिसिनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ बैसागुनि आं हामलायथि बावहरग्रोबाय। दिनैहाय जोंहा जारबार प्राइमारि सिङाव थानाय दरनै गामिनि बदरपुर आरो सल्ल'हाट मोननै गामिजों दिनैहाय 150 जन आंजों जइनिं जादों। आवगायावहाय झारबारिनिफ्राय माखासे मानसिफ्रा बिजेपि दोलो गारनानै बिपिआव थांदोंमोन, नाथाय बिथांमोना बै थांनायफोरखौ मोजां मोननानै दा फुराना आवगायनि बिपिफ्रा आंजों दिनैहाय 150 जना जइनिं जादों। मानो होननानै बुङोब्ला सिगाङावनो बिथांमोना बिपिएफनि खाजोबमोन, गावबुराबो दं आरो सिनियर वार्कारफोर दंमोन। बिथांमोना आंजों दिनैहाय बिजेपिआव जगजान जाबाय। एसेबो जाहारबारि हिसाबै एसे गुलुं गुजुं जादोंमोन। बिसोरो फुरफुलियाव थानाय माखासे बिथांमोना बिपिआव थांदोंमोन, नाथाय माखासे बेनि गेजेराव माखासे आंजों फैफिनजोब्बाय, माखासे थाबथाबाय। दा बेफोरखौ नायनानै दिनैनि दिनाव माखासे जेनाखि बिपिएफनि मोननै गामिनि बदरपुर आरो सल्ल'हाटनि रायजो राजा बिथांमोना आंजों बिजेपिआव हाबफैफिनजोब्बाय। दा झारबारि हिसाबै नंगौ बिजेपिआ एसे बै लिडारफोर थांनायाव एसे दुरबल जादोंमोन, नाथाय दिनैहाय बेखौ आं लासै लासै मेकआप खालामफिननो हाबाय आरो निस्सय हागोन। दिनैहाय आंजों गोबां आरो जइनिं जाबावनांगौ दं, बिथांमोना खोथा होदों। दा बिथांमोना बुंबावदों आरो आं बुंदों जइनिं जानाया गोबां दंबावो, नाथाय बैसागु फैनाय जेला जा बैसागु बोथोराव बयबो रंजायो मोसायो, गावनि हारिनि कालचारखौ जों बयबो मानियो। बे हिसाबै आं बुंदों बैसागुनि उनावसो बे प्रग्रामफोरखौ लानाय जासिगोन, दा नांथ'ला होननानै आं बिथांमोनखौ खावलायनानै दोनथ'बाय आरोखि। दा दिनैहाय जइनिं जानायानो जे जाहारबारिनि थाखाय आंनि मोनसे गिदिर एचिभमेन्ट। सानदोंमोन दे माखासे बिजेपिनि दैदेनगिरिफोर थांनायफ्रा हयथ' जाहारबारियाव जों नङाबानो जाया, जों नङाबानो रावबो मानसि मोननाय नङा सानदोंमोन, नाथाय दिनैहाय बिथांमोननि थांनायनि उनाव साबसिनसो बारानिफ्राय बारा आंजों मानसिफ्रा जइनिं जाफैदों आरोखि। बेनो।